हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव गासैखौबो आङो दिनै निउ आपडेट लानानै फैदों मानो होनोबा गोबाङानो जोंनि रायजो राजाफोरा गोबां दुखु फोरमायदों बेनि गेजेरजों जाय बिथांमोना गलाघाटआव ना आं बिथांमोननि डिटेल्सखौ खोन्थालांगासिनो जायगानि नाम आरो गावबुरा सेक्रेटारि बिथांमोननि नाम आं गासैखौबो खोन्थालांगासिनो दङ नोंथांमोना फारियै नायलां लोगोसे आं निउ आपडेटखौ लाबोबाय थागोन माने फाइनाल डिसिजनखौ लाबोगोन नाजागोन नोंथांमोना गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनोब्ला बेनि चेनेलनि गेजेरजों आङो फोरमायनो नाजागोन हानायखौ आरो लोगोसे हानायमानि आङो हेफाजाब होनो नाजागोन जियानो जा जोङो माने सैथोआव जों जेब्लाबो गावजों गाव हेफाजाब होलायनांगौ लोगोसे आङो बिनि आपडेटखौ लाबोदों दिनैहाय माने थांनाय 8 तारिख खालि बिथांमोना जेनिखि बे डिसिजनखौ लादोंमोन बे डिसिजनाव मा फोरमान बिलाइ होदों मा सुक्ति नामा बिलाइ लिरदों बेखौहाय आं नोंथांमोननो फोरमायनि बिथांमोना लिरदों जि बिथांमोना माने जायनिखि हौवाया गारदोंना आं नोंथांमोननि सिगाङाव आं फरायना होनि दिनै इंराजि 8/2/2025 ना जेन'बा 8 तारिख थांनाय 8 तारिख फेब्रुवारि मासनि बे मासनि दिगल कनजानि बाथौ थानसालियाव आंनि आरो अनजिमानि गेजेराव मोनसे सावराय मेल एबा बिसार मेल जायो बे बिसार मेलाव जोंनि गनायथिनि गेजेरजों एंगारलायनाय एबा फाथैलाइ बिसिनाय जाबाय मख'नाय जायोदि अनजिमाखौ एंगारनायनि थाखाय आंनि सम्पथिनिफ्राय बिसोरनि इयुनाव रायजो जानो थाखाय 12 लाख रां हरनो थाखाय थिरांथा लानाय जाबाय फेब्रुवारि दाननि 28 अक्ट'खालि 5 लाख रां हरगोन 5 लाख आरो एप्रिलनि 15 अक्ट'खालि 7 लाख हरनो थाखाय गनायथि होनाय जाबाय मख'नाय जायोदि दिनैनिफ्राय अनजिमा आरो आंनि गेजेराव जेबो सोमोन्दो थानाय नंलिया बेनिखायनो आं दिनै गोसो गोथारै बे सुक्तिनामा बिलाइयाव मुंसाइ होनाय जाबाय जेम्स दैमारि एंगार जानायनि मुं अनजिमा बसुमतारी आफादगिरिनि मुं जायनिखि गावबुरा ना नरेन बसुमतारी लोगोसे नोंथांमोना गोबाङानो खोनाबाय बिथांनि सुक्तिनामा बिलाइयावहाय दिनै 12 लाख रां होनायनि राहाखौ एबा बिसोरो आयेन मथे बिथांमोना गावनि सम्पथिनिफ्राय बिनि इयुननि थांना थानायनि इयुननि थाखाय 12 लाख हरगोन बे बिलाइखौ बिथांमोना लिरनानै फोसावदों बिनि गेजेरजों जोङो नेनानै थागोन नंगौ निश्चय आरो हिनजावसानिफ्राय जेबो खबर हरनो हायाखै खबर डिमान्ड खालामनाय जायाखै लोगोसे बिथांमोननि गामिखौहाय नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टआव बबे जायगायाव होननानै गोबाङानो मिथियाखै आरो सोंहरगासिनो बिथांमोननि जायगानि नामखौ आं फारियै बुंलांनि भिलेज दिगलगजा डिस्ट्रिक्ट गलाघाट पोस्ट ऑफिस PS मेरापस्नि पोस्ट ऑफिस तेलिसाल पिन नम्बर 785705 1 नम्बर गावबुरा ना गावबुरानि नामा जाहैबाय नरेन बसुमतारी सेक्रेटारि बिपुल ब्रह्म लोगोफोर नोंथांमोना मिथिबाय गासै खौरांखौनो आरो बिनि गेजेरजों जोङो इमिडिएटलि थारैनो गोख्रों जोङो एक्सनखौ लानो नांगौमोन नाथाय मा जायो आन्चलिकनि आखायाव दङसै आन्चलिकआ मा खालामो आन्चलिकजों आरो एबसुजों मा खालामसै जोङो बेखौ नेनानै थागोन लोगोसे नोंथांमोना मा बुंनो सानो 12 लाखनि जेन'बा हौवासाया गावनि गोसो जानानै हौवाया हिनजावनो 12 लाख हरदों नोंथांमोना रायजो राजाया बे 12 लाखनि सायाव मा बुंनो सानो नोंथांमोननि गोसोनिफ्राय फोरमायहरदो लोगोसे आं सानो मानसिनि जिउखौ बेयो आंनि बुंनाय नङा मानसिनि जिउआ बयबो मिथियो बे बाथ्राखौ मानसिनि जिउआ फैसाजों बासायजानो हाया मानसिनि जिउखौ फैसाया फोथांनो हाया मानसिनि जिउखौ ना फैसाया बासायनो हाया बे रावखौ आं बुंनाय नङा बे रावा बिजाबाव लिरनाय दं आरो गोबाङानो मिथिखायो फैसा होनानै दिनै न'खरखौ खावनै खालामबाय फैसा होनानै दिनै ना हौवा हिनजावखौ बै गोरलै गथ'नि फिउचारखौ नायदिया बै गोरलै गथ'आ अन्थाव बाथाव हिनजावसा गथ' गावनि बिफाखौ दिनै खोमाना लानो गोनां जाबाय बिफा थासान्दियाव दिनै बिफानिफ्राय गोजानाव बै गोरलै गथ'आ मा एसेबो अन्थाइ बिखा रायजोनि उदखारि खालामनायाव आं बेखौ जोबोद दुखु मोनदों अन्थाइ बिखा गावनि बिसाखौ दिनै गावनिफ्राय गोजान खालामनानै लाबाय जाय बिसाया जोबोद दुखुनांथाव जोंनि गेजेराव बारे बारमा बेबायदि जाबाय थागोन नामा दाल' नङा फाथैलाइ बिसिनाया दाल' नङा जोंनि समाजावहाय फाथैलाइ बिसिनाया बेल' नङा गोबां हाजार फाथैलाइ बिसिबोबाय
मा समाजै मा गोसोयै जोबोद दुखुनांथाव। फाथैलाय बिसिनाया हौवा हिन्जाव जुदि सानैबो गारलायनो गोसोब्ला अके बिसिनानै हो, जेबो इसु गैया। बिसिनाया गाबोन समनिया उन्दै उन्दै बैसोआव हाबा जागोन, गाबोन समनिया गोसथोलायनानै हाबा जागोन, हाबा जानाय समाव ग्रोम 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 हाबा जासिगोन, गारलायनाय समाव आलाय सिलाय। लोगोसे जोंनि रायजो राजाया गोबाङानो दुखु मोनदों हिन्जाव माहारिफोरा, जाय बाथ्रायाव हिन्जावनि फाथैलाय बिसिनायनि उनावहाय हिन्जावनि खाफालनि सिन्दुरखौ सेन्देलजों गाहुनांगौनो, सेन्देलजोंसो खोमोरनांगौ। नायदो, बेफोर बाथ्राया जोबोद दुखुनांथाव। जाय सिन्दुरखौ हाबा जानाय समाव समाय लायो, हौवा हिन्जाव समाय लानानै ना, हाबानि समाव थैस' थांस' दुखुआव सुखुआव अरायसम आं नोंजोंनो हेफाजाब होगोन होननानै समाय लानानै दिनै हिन्दुआनो जा ख्रिस्टियानानो जा हाबानि समाव समाय लानानै हिन्जावखौहाय हाबा खालामो, गावनि आंगो बिसाय आरो गावनि आंगो बिसि खालामो। अब्ला नायदो, बै समाय लानायाव सिन होनाय खाफालनि सिन्दुरखौ सेन्देलजों खोमोरनांगौनो। बर' आइजोफोरनि रावा, बै गामिनि बर' आइजोफोरनि रावा जोबोद दुखुनांथाव। जिउखौ फैसाजों बायनानै मोननाय बायदि खालामदों 12 लाख बै बाथ्राखौ लानानै। बेबो हरनि समाव फाथैलाय बिसिनाया, रावनिबो फाथैलाय बिसिनाया हराव जायाखै। बे आइजोनिया बोरै हराव जानो मोनखो? बेबो हिन्जावसाहा रावबो गैया आंगो होनग्रा, हिन्जावसाखौ सापर्ट खालामग्रा रावबो सासेबो आंगो गैया। जाय हिन्जावा गावनि 6 मास जानाय गोरलै गथ'खौ बिखायाव लानानै गाबै गाबै बुंदों, बेखौ अनखांनाय एसेबो गैलिया नामा जोंनि बर' समाजावहाय? जोंनि बर' आइजोफोरा एसेबो अननाय गैलिया नामा? हिन्जाव जानानै हिन्जावखौ फाथैलाय बिसि होनाय, बेखौ एक्सन लायोब्ला, बेखौ जुदि इमिडियेटलि जोंनि बर' आन्सलिकनिफ्राय जुदि एक्सन लायोब्ला जोबोद मोजां जागोन, आं बेखौ सानो। बे आंनि बुंनाय नङा, जोंनि रायजो राजानिनो बुंनाय। बेखौ इमिडियेटलि एक्सन लानांगौ गोबाङानो जोंनि बर' समाजा लुगैदों। बे भिडिअनि गेजेरजों आंहा फोरमायनो हानाय ओरैबायदि जेबो राहायानो गैया, खुगायाव रावानो गैया, गोसोआ बायग्लिजोबदों, रावानो ओंखारला, खालि गोसोआव दुब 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 फैयो गोरलै गथ'नि मोखांखौ नायनानै। गोरलै गथ'आ ओरै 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 नायदों, बिमाखौ नायलाय, रायजोफोरखौ नायलाय, मा जाखो? बे गथ' मा मिथिगौ? गथ' गोरलै अना आखाना गावनि बिफाखौ आलोक जुदा। बै समाव बिमानो नांगौ बिफानि सहाय, हौवानि अननाय, फिसानो नांगौ बिफानि अननाय, बिमानि अननाय। दिनै बिफा थासान्दियावबो रायजो राजानि एगेन्सै, रायजो राजानि ना अहंखार गोसोजों दिनै जुदा खालामना होबाय। रायजो राजाया हेफाजाब होनांगौ, रायजो राजाया गोरोब होनांगौसो, नाथाय रायजो राजाया गोजान गोजान खालामना होबाय गावसोरनि अहंखार गोसो लानानै। हौवाया जुदि गारनोब्ला हिन्जावा गाराब्ला माबोरै फाथैलाय बिसिनो हाखो? हिन्जावा गारनो गोसोब्ला हौवाया गारनो गोसो गैयाब्ला माबोरै फाथैलाय बिसिनो हायो नोंथांमोननि रायजोआव? दै, जोंनि रायजोआव बेबायदि गैया, जोंबो बर', जोंनि बर' समाजाव बेबायदि गैया। हिन्जावा गोसो गैयाब्ला, हौवाया गोसोब्ला बेयाव फाथैलाय बिसिना होनाय रायजोहा खेमथा गैया। सानैबो राजि जानांगोन, अब्लासो सानैबो राजिनि गेजेरजोंसो जुलिखौ जायो। आरो मा बेलाय फाथैलाय बिसिनाय? फाथैलाय बिसिबानोदि हौवा हिन्जावनि सोमोन्दोआ गोजान जागोन, जोबोद इजि, जोबोद गोरलै रुल्स खालामनानै लानाय जादों। जोबोद दुखुनांथाव, जोबोद दुखु मोनदों जोङो। जोंनि बर' समाजाव बेबायदि फाथैलाय बिसिनायखौ लाबोबाय थायोब्ला गुबुंले जालांगोन। गाबोन समनियानो हनै बुजिनो रोङै गथ'फोरा हाबा जानानै फाथैलाय बिसिगोन, बास बिजनेससो। जोंनि बर' हारियाव डाइभर्सआ बिजनेससो, फाथैलाय बिसिनाया बिजनेस बायदिसो जालांगासिनो। मधुराय जायगायावहाय, गामियावहाय मोनसे केस जादोंमोन। शिबारन्जन होननाया गावनि बिसिखौ डाइभर्स खालामदोंमोन, अब्ला कर्टआव केस गेलेदोंमोन। थ' सुप्रिम कर्टनि बायदियै बे शिबारन्जनखौहाय 10,000 रेन्टेल, 10,000 मेन्टेनेन्स, 50,000 कम्पेन्सेसन आरो लोगोसे हिन्जावनो दाउरि
ना हिन्जावनो रिटार्न दाउरि फैसा फाइन होनांदों। बिनि गेजेरावहाय हौवाया सुप्रिम कर्टआव थांनानै जबलेस बुंनानै बियो बुंदोंमोन फैसा पे खालामनो हाया एबा होनो हाया आंहा जबलेस होननानै। अब्ला सुप्रिम कर्टआ मा बुंदों? बे बाथ्राखौ लानानै बिनि हौवाया कर्टआव आइपिल खालामदोंमोन बे जबलेस होननानै आंहा होनो हानाय केपासिटि गैया होननानै। अब्ला हाइ कर्टआ मा बुंदों? बे बाथ्राखौ लानानै बिनि हौवाया कर्टआव आइपिल खालामदोंमोन बे जबलेस होननानै आंहा होनो हानाय केपासिटि गैया होननानै। अब्ला हाइ कर्टआ मा बुंदों? बिबायनानैब्लाबो नोङो नोंनि फिसा आरो हिन्जावनो होनांगोन। जोबोद दुखुनांथाव। लोगोफोर, आङो निउ आपडेटखौ लाबोगोन। नोंथांमोना जुदि गोदानब्ला आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै ला, नोंथांमोना निउ आपडेटखौ मोनगोन नेक्स्ट टाइमाव। स' भिडिअसखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो।